हिसाबै गोजोनथाव दा बे बेलायाव दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय जिल्ला आफादनिफ्राय माबायदि नंगौ दिनै उदालगुरि बाखि हिसाबै जों बयबो रंजादों जे जोंनिनो उदालगुरिनिफ्राय बिनानाव माइनावस्रि दैमारिया दिनै 2023 नि साहित्य एकाडेमि युवा पुरस्कार बेयो सम जिउ आरो डट डट बे माने बिजाबनि एगेन्स्टआव मोननो हादों आरो बिनि थाखाय जों खोब माने रंजादों आरो बेवहाय जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो जों खोब रंजादों आरो बे हिसाबैनो जों बिथांखौ दिनै माने कंग्रेचुलेसन बा बरायनो थाखाय जों फैदों खारन बेयो जोंनि थाखाय खोब गौरबनि बाथ्रा जे बेखिनि बयसआव बिथांजोआ माने दिनै बे एवार्डखौ मोननो थाखाय सक्षम जादों आरो आं आसा खालामगोन बिथांजोआ इयुन जिबनाव जाहाथे लिटारेरि सेक्सनाव बर' हारिनि थाखाय गोबां बेबायदि कन्ट्रिबिउसन होलांनो हागोन बेखौ आं आसा खालामदों आरो दिनैसिमहालागै जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै माने सेन्ट्रेलि डिस्ट्रिक्टफोराव जों माउथ पिस माखासे दिहुननाय जायो आरो बैफोर माउथ पिसफोराव माने खोब गोबां समफोरावनो जों मोनसे नङा मोनसे बेबायदि आर्टिकेल बिथांजोनिफ्राय जों मोनबोदों आरो गोबां समफोराव माने बिथांनि जिथु बेकग्राउन्ड माने बिफाया एबसुनि सासे आफादगिरि हिसाबै सहिद जालांनाय मुंख्लं प्रधाना दैमारिनि जिहेतु फिसाजो हिसाबै खोब मोनसे जातियाव मोनसे स्पिरिट थानाय हिसाबै गोबां समफोराव माने जोंनि आन्दलनजों गोरोबनानै माखासेफोर माने आर्टिकेलफोरखौ लिरबोदों आरो बे हिसाबै जाय आर्टिकेलफोरा जोंनि इयुन जेनेरेसनखौबो जथेस्थ'खिनि माने उत्साहित खालामो जातियाव मोनसे स्पिरिटखौ लाखिलांनो थाखाय बे हिसाबै बिनानाव माइनावस्रि दैमारि बिथांखौ जों साबायखर बावगोन आरो आसा खालामदों बिथांनि इयुन जिबना ब्राइट जाथों आरो बर' हारिखौ लिटारेरि सेक्सनाव माने बेबायदिनो सिबिलांबाय थानो हाथों बेखौ जोङो गसाइनिसिम आर'ज गाबगोन आरो लोगोसेनो बिथांनि जिखिनि सामाजिक जिबन बेबो खोब मोजाङै जालांथों बेखौ जों गसाइनि सेराव आर'ज गाबनाय थायो मा हिसाबै दिनै बर' समाजनि थाखाय मा होननानै खावलायगोन नैबे समाव बर' समाजनि थाखाय मोजां जादों होननानै मोजां गोजोननाय मोन्दों आरो मोजां जादों दा जेनेबा खोब गावनि खस्थ' खालामनाय नाजानायनि गेजेरजों बेखिनिखौ सफैनो हाबाय जों नुयो बांसिन माने आइजो गथ'फोरखौ बिमाफोरा माने आइजो हिन्जावसासो होननानै एसे गारना दोननो नागिरो बिथांमोननि थाखाय माथो खिन्थु दिनै हिन्जावसाया माने गोग्गानाय लाबोदों बिदि हिन्जावसासो होननानै गारना दोनसोनाया माने गोरोन्थि जायो आरो हिन्जावसायाबोदि हौवासाबोथ' समान जौगानो हायो बा सोलोंथाइ लानो हायो हयथ' किसुमाना बिनिख्रुइ बांसिनबो सोलोंथाइखौ लानानै मोजां साक्सेस जानो हायो बिदि आइजो हिन्जावसासो होननानै गारना दोनोब्ला बे गोरोन्थि जागोन आरो आइजो गथ'खौबो मोजां खाबुखौ होनांगौ आइजो गथ'नो मोजां खाबुखौ होयोब्ला आइजो गथ'आबो देरहानो हायो गावनि थांखिजों सहैनो हायो खाबुखौ होनांगोन बिगोमाया बा बिमा बिफाया बेनो जिखिनि सोलोंथाइ लानांगौ बिनि जिखिनि गावनि गोसो दोङो बेखौ खाबु होनो हानांगोन आरो अब्लानो आइजो गथ'आबो गावनि थांखियाव सहैनो हायो ABSU हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड' इंराजि एसामिस पलिटिकल साइन्स हिस्टरी इकोनॉमिक्स एडुकेशन फिलसफी ससियोलॉजी जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सिलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथाइबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो
9706680878 70022271929 आरो 70021313754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com